आं गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि बेखौ जों बुलि बाथौ होनना बुङो बे आफादनि आङो जिल्ला आफादगिरि। जोङो बे आफादा जोंनिया गसाइगाव जिल्लाया बोसोरनैयानो जाबाय। बोसोरनैनि उनाव थिग नै दाख्लै थांनाय जानुवारि दाननि 3 थारिखआव जोङो बे जोंनि गुदि बाथौखौ जों फेहेरनो फोसाबनो सोदांनो थाखाय जों मोनसे अजाफोरनि खौसेथि लाबोनो हायो, बेनि थाखाय जों अजा आफाद मोनसे दाना होबाय। दा आंजों लोगोसे दंखायो अजा आफादनि आफादगिरिबो नेहाथारिबो दं। दिनै बेवहाय जोङो समनि आंखालाव जों एसेदिना जानुवारि दानाव दादोंब्लाबो जोङो बे आफादखौ जोङो समायखिरा लाहोनो हायाखै। दिनै जों बे रोनगाम्बारि धाम जाखाथियाव जोङो ज' जानानै बे अजा आफादनि जाय बिबानगिरि बिथांमोन, बे बिथांमोनखौ जोङो दिनै बेवहाय समायखिरा लाहोनो नागिरदों, जाहाथे जोङो आफादनि खामानिफोरखौ जों अजाफोरनि खामानिखौ जायखौ जों जानागुरुनि खामानि, दौरि दौसि बेफोरनि खामानिखौ जोङो मोजाङै सोदांनानै बिसोरनो जाहाथे जों बिबान होनानै जोङो जोंनि बुलि बाथौखौ जाहाथे जों फोसाबस्रांनो हायो, जोङो बेखौ थांखि लानानैनो दिनै जों समायखिरा लाहोनो सानदों। आरो जोंनि गाहाय थांखियानो जादों जोङो गुबुन धोरोमखौ मुगैनाय बा गुबुननि जे बाथौफोरखौ जों मुगैनाय बा गुबुन खृष्टान धोरोम गुबुन धोरोमफोरखौ जों मुगैनाय नङा। जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि जे गोदोना थांनाय जे बुलि बाथौ गुदि बाथौ, बे गुदि बाथौखौ जों गोसोखांफिननानै जाहाथे जों बुरखांफिननानै जोङो सोदांफिननानै जों साबसिन महराव लाबोनो हायो। दा बेखौनो जोङो हास्थायदों। आरो जोङो बे अजाफोरखौनो जिहेथु बिसोरो बिथांमोना न'खर न'खर थांनानै फाव फालि फुजा होयो, दा ओंखायनो बिथांमोनखौनो जोङो गासिखौबो बिबानखौ गथायनानै बिथांमोननि दारै जों बे समाजखौ बे जोंनि बे बुलि बाथौखौ जों फोसाबस्रांनो नागिरदों, जाहाथे जोङो साबना खालामनो हायो। आरो मानसिफ्रा जाहाथे जोंनि बे बुलि बाथौनिफ्राय जाहाथे गालांनाया जाहाथे जोंनि सोदांनायखौ नुनानै आरो जोङो बिथांमोनखौ जों लाबोफिननो हायो, फरायफिननो हायो, जों बेखौ हास्थायदों। आरो जों बिसेसकय जों ओरैबायदिबो सानबाय, दाख्लै गथाय सेन्ट्रेलावबो जों लाबाय मिरु गुदि बाथौ आफादावबो, जे जोङो थांनाय बैसाग दाननि 1 अक्ट'निफ्राय जों गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादा न'खरफ्रोमबो जायफोर फुजा होगोन न'खरनि गारजियान बा न'खरनि बिसोरो थाखा जरा होनानै बाथौ खुलुमनांगौ आरो खुलुमथारनांगौ, बेबायदि खालामदों आरो सोरबा जुदि न'खरनि गाहाया खुलुमनो हायाबा सोरबा न'खरनि गुबुन सोद्रोमाफ्रा खुलुमबाय, सम मोनाखैब्ला बे जायफोर सम मोनबाय बिसोर खुलुमबाय। थेवबो जाहाथे बाथौ खुलुमनाय सर'आ थायो, दा जों बे सर'खौ खालामलांनो थाखाय थाखा जरा होनानै बाथौ खुलुमनायखौ जों दाखालि बैसाग दाननि 1 अक्ट'निफ्रायनो लादों। आरो गोबाङा खालामबाय। दिनै जों बे अजाफोरनि जे समायखिरा लादों, बे समायखिरा लानायाव जों बिथांमोननो बे मेसेजखौ हरनो नागिरदों जे बिथांमोना जिहेथु न'खरफ्रोमावबो थांनानै फुजा फालिहैयो, जाहाथे गावसोर फुजा फालिहैनाय न'खरफ्रोमावबो जाहाथे बे मेसेजखौ फोसावना होयो, जाहाथे बिथांमोनाबो सानफ्रोमबो जाहाथे बाथौआव जेवारि आलारि बाथि सावनानै जाहाथे खुलुमनानै थाखा जराखौ होनानै खुलुमनो हायो, बेखौ जों हास्थायदों। आरो जोङो हास्थायनानै जोंनि जाहाथे धोरोमखौ जों जाहाथे रैखाथि होनो हायो, जों जाहाथे सोदांनो हायो, साबसिन खालामनो हायो, जों जाहाथे फोसाबनो एफा एफा जोङो जोंनिखौबो जोङो गेरेमसा खालामलांनो हायो। गाहाय थांखियानो बेनो आरो। बेखिनि खोथाखौ फोरमायथिनो थाखाय गोजोननाय थाबाय सार। औ, आं दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै दिनै बिबान बानसे आरो रुजुन गासे लानानै दिनै खुंगासिनो आरो खुंलांबाय थादों। दिनैनि बे गोथार गुरु बाराय रबिबार बारायखौ लानानै दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा दिनै गसाइगाव जिल्ला अजा आफादखौ दाफुंनाय जादोंमोन, नाथाय जों मोनसे थासारिनि थाखाय जों बेखौ दिनै समायखिरा लाहोनो हायाखै। दिनैनि बे गोथार रोनगाम्बारि धामावनो जों दिनै समायखिरा लाहोनो हाबाय। बेजोंनो जों सानदों जे थांनाय दिनफोराव जोंनि बजाफोरा मिथिलायियाव, जों अजाफोर करेसपन्डेन्ट मोनलायियाव, मिथिलायियाव जोंहा गोबां जेंना जेथो जालांदोंमोन। दिनै जों बे जेथोफोरखौ दिनै फोसाबनो थाखाय अजाफोरखौ ज' खौसे लानायजों लोगोसे दिनै बिथांमोनखौ समायखिरा लाहोबाय। लाहोनायजों लोगोसे जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे बेन्दोङाव आयेन बा निति दं, बे नितिनि गेजेरजों थांनानै गोदोना थानाय बाथौ बोराइनि धोरोमखौ फोजौलांफिननो थाखाय जों साखाफेरा जानजि खाफाबाय। आरो जोङो फैगौ दिनफोराव जोंनि बाथि खेब जारिमिनारि संकस खेराइखौबो जोङो बे अजाफोरनि दारैनो गाजा गोमजायै जों खुंफुंलांनो थाखाय साखाफेरा जाबाय होननानै दिनै अजा बिथांमोननिफ्राय जों माखासे खौरां लानाय जाबाय। आरो लोगोसे जोंबो दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादावबो फैगोन बाथि खेब संकस खेराइखौबो जोङो जानजि खाफ्रानानै जोङो खुंफुंलांगोन होननानै आङो दिनै आफादनि जानानै बयनिसिमबो आरो दिनै
जेसेबां दं बर' हारियाव बाथौ सिबियारिफोरखौ दिनै बे संकसखेरायावबो नुजाफैनो थाखाय आं दिनैनि गेजेरजों खावलायदों आरो लोगोसे दिनै रोन गाम्बारि धामाव दिनै जेरैबायदि अबस्थामोन थांनाय दिनफ्राव दिनैनिफ्राय जोङो साबसिन आरो हामसिन बानायलांगोन होननानै आं दिनै आफादनि जानानै बयनिसिमबो आं बुंनाय जाबाय।